लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय दायो नुखाबाय जानांगौ आंखौ आं दिनै जों गामिनि आलुफारा सेन्टारावनो आङो खानाय सिनजानो नागिरदों आरोना ओमफ्राय जों गामियाव बेयाव खानाय सिनजाबा बेसेबां लायो आं बेखौ बुंना होनोसै जोंनिया बे 30 रांजोंनो 30 थाखाजोंनो माने मेसिनजोंबो ओमफ्राय खेमसेजोंबो बिराद मोजां सिनना हरगोन आरो बेबायदि बेलेगावथ' एसे दामफ्रा बारा जानो हागौ जोंनिया बेयाव जोंनि गामियाव 30 थाखायावनो बिराद मोजां सिनजानो हागोन आरो एकदमबारे ओमफ्राय सोरबाफोर सिनजानो गोसो बा खाथि खालानिफ्राय सिनजानो गोसोबा सिनजाफैनो हागोन आरोना नायदो नै लोगोफोर 30-40 थाखाजोंनो मासे मोजां सिनजानो हायो जोंनि गामि ओनसोलाव ओमफ्राय टाउनफ्राव सिनजानो थाङोबा एकदमबारे दामा बांसिन लायो आरो 50जोंथ' जाया 100 गाहाम 150 गाहाम लायो ओमफ्राय जोंनि बेयाव एफा गोजाननिफ्राय फैनानै बिहारनिफ्राय गोदो जों गैयिनिफ्रायनो दङ बिराद बोसोर जाबाय 30 बोसोरनि बारा जाबाय बियो दासिमबो सिनजाबाय थायो आरो नै जोंना बेनो राजकुमार बर'बो रोंजोबलायबाय आरो दा बियो ओमफ्राय जोंनि बे लाइमोनफ्राबो खाथि खालानि बर'फोर गामिफोरनि बा जों गामि खाथिनि बिसोरबो माने सिननो हायोमोन आरो जोंनिया बे दखान मोनसेल' दङ बे सिनदोंमोनबो दखान होदोंमोनबो आरो बे लास्टिं होआ माने दैज' गया आरो ना दैज' थायोबासो इसेबां गोजाननिफ्राय फैनानै दा होगासिनो दं इसेबां बोसोर जाबाय मालाय दैज' दं नालाय बेजोंनो खामायगासिनो जागासिनो गथ' गथाय दं हिनजाव दं बिदिनो सोलिगासिनो आरो मालाय ओमफ्राय जोंनि बर'फ्रा माने दैज' गैया नालाय ओमफ्राय माने दसेनो बेलेगाव माने खारलांफिनो आरो दिल्ली मुम्बाइआवसो थाङो बेबायदि आरो नायगोन नै मासिबां मोजां जाखो सोरबाफोर खाथि खालानि दंबा सिनजाफैनो हागोन आरोना बिराद मोजां सिनो नै मेसिनजों सिनबाय हबाय नै बेखौबो एकदमबारे मोजां नुदोंना लोगोफोर बिदि सिनबाय आरो दे होमबा लोगोफोर ब्लगखौ आं दिनै दसे बेयावनो लाबाय आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामनो होदो